आगु रंजालि बैसागु खुंथायजों लोगोसे दामग्रा आगजु खाम रानदों एमसिएलए सन्जय सरगयारिया। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा समस्तिनि कबिरालि हारिमु दिन्थिफुंसालि नब्लांनि लांगोनायाव आगु बैसागु फोरबो खुंथाय हाबाफारि लादों हरिसिंगा ब्लक कमिटि इउपिपिएल राजखान्थि हान्जाया। लोगोसे बे हाबाफारियावनो देग्लायनि रंजालि बैसागुखौ मेहेरगोनांसिन साबसिन रंजानायजों फालिनो थाखाय खमैबो गं 20सो दामग्रा आगजु खाम राननानै होदों हरिसिंगा समस्तिनि एमसिएलए मानगोनां सन्जय सरगयारि बिथाङा। खाम राननाय हाबाफारिखौ बेखेवना होयो दुलाराय हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि भिजुएल नेलसन दैमारिया। बे हाबाफारिया फुंबिलिनिफ्रायनो रंजानाय बाजानायजों मोजाङै मोजां जोबनानै थाङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो हरिसिंगा समस्तिनि एमसिएलए सन्जय सरगयारि, भिजुएल नेलसन दैमारि आफादगिरि दुलाराय बर' हारिमु आफाद, रबिन्द्र बाग्लारि आफादगिरि हरिसिंगा इउपिपिएल ब्लक कमिटि, सन्जीब मुसाहारि आफादगिरि उदालगुरि जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएल लोगोसे समस्तिनि गासै चेयारमेन आरो रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लाना बिथां आलासिया रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिना होयोदि जोंनि बर' हारिया सिगां समाव गावनि हारिमुखौनो सिबिनो बावबोबायमोन। बिनिखायनो नैबे समाव जों खौसेयै हारिमुखौ सिबिलांगोन आरो नैबे दामजुखौ आं आंनि रायजोफोरनि थाखाय रानना होदों होनना बुंथिना होदों। दानिया फै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों नायनि। खौरां दैथायगिरि टाइम्स नाव बड'लेण्ड, सोरांसार बाग्लारि, उदालगुरि। दिनै जोङो हरिसिंगा ब्लक कमिटि नि दैदेननायाव एबा बानजायनायाव जोंनि बे कबिरालि बर' साहित्य सभानि जे कालचारेल स्टेज जोङो सानसेनि हाबाफारि आरो बे हाबाफारियानो जादों जे आगु बैसागु खुंनाय आरो नैथियाव रायजो राजा बिथांमोननो खाम दान होनायनि जि हाबाफारि बियो दा बावैसो जाफुंसार जाबाय। दा खोथाया जाहैबाय मा जे जोङो जोंनि हारिमु जोंनि सोदोमस्रि आरो बर'फोरखौ बुहुमनि बिखायाव गेरेमसा हारि दानायनि जोंहा मोनसे सिमां आरो बिनिखायनो जे जोंनि दानि गोदान गोदान लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना नैबे दामनाय देनाय आरो बर'नि हारिमुनिफ्राय एसे जानगाराव थानायखौ जोङो नुनो मोनदों। बहुद बोसोर जे जोंनि ओनसोला नैबेफोर जि दामनाय देनायनिफ्राय एसे गोजानाव जाना दंमोन। बोथोरा एसे अन्य रखममोन बै समाव, दायो मोजां मोनसे परिबेस फैबाय आरो बिनिखायनो लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ जे जोंनि हारिमु आरो सोदोमस्रिखौ जे फोथांना लाखिनांगौ नैबे उसिलायै मोनसे एक्सपेरिमेन्ट बेसिसाव जोङो रायजो राजा बिथांमोननो खाम दान होनायनि नैबे हाबाफारिखौ जों लादों। आङो बे ओनसोलनि सासे एमसिएलए हिसाबै इनायनो आङो रंजादों, आं खुसि मोनदों। मानो होनना बुङोब्ला जे हारिमु आरो सोदोमस्रि जुदि गैया बे हारिया हारि थानानै थानो हाया आरो बेनिखायनो रायजो राजा बिथांमोनखौ गासैबोथ' रायजोफ्रा आसलते स्किम नागिरा, थिखा थुखि नागिरा, नाथाय बिथांमोना बेबायदि जुदि जोङो खामानिफोरखौ खामखौनो बुं सेरजाखौनो बुं जायखिजाया बेफोर आसनिफोरखौ रायजो राजा बिथांमोननो जुदि अनसुंथाइ जुदि होनो हायोब्ला इनायनो बिथांमोनाबो रंजायो आरो बिथांमोनाबो बाख्नायगोन आरो जोंनि समाजाबो गोग्गो आरो गोग्गोथि थागोन। दा बैसागु जिथुनिखि फोरबो आसलते बियो धोरोमजों खुनु लोब्बा गैया, धोरोमजों लोब्बा गैयि बेयो मोनसे जोंनि फेस्टिभेल। दिनै नागाफ्राबो बिथांमोनाबो माने फेस्टिभेल खुङो बिथांमोनाबो आरो बेबायदिनो गार' बिथांमोनाबो वानगाला फेस्टिभेल खुङो, हर्नबिल फेस्टिभेल नागा बिथांमोनाबो खुङो। नाथाय बेवहायथ' धोरोमनि जेबो फारागथि गैया, बे जाहैबाय बर' हारिनिनो मोनसे फोरबो। आरो जों दिनैनि सानाव नुनो मोन्दों जे गुबुन धोरोमाव थानाय बर' बिथांमोनाबो आसलते गावबागाव जायगायाव गावबागाव भिटायाव बिथांमोनाबो दिनै नैबे बैसागु फोरबोफोरखौ फालिनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बेनिखायनो धन्यबाद होयो बिथांमोनखौ। जों बेखौनो बुंनांगोन जे जोंनि ओनसोला मोनसे समाव मोजां आरो गुबुन जाय बिथांमोनानोखि बिहु होनना बुङो आरो बेखौबो वेलकाम खालामनायजों लोगोसे जाहाथे जोंनि ओनसोलाव सान्ति परिबेस फैयो, डेभेलपमेन्ट फैयो,
आरो जोङो खुब माने मोजां थासारिजों बे ओनसोलखौ जोङो उन्नत खालामनो हायो बेखौनो नैबे रंजालि बैसागु आगु फालिनायनि मेसेज मोनसे बिथांमोननोबो जोङो होगोन दिनै जाहैबाय जोङो एक्सपेरिमेन्ट बेसिसाव जों नायदों नोंथांमोना नायदो जे आवगाय जाय बिथांमोनानोखि गभर्नमेन्टआव दंमोन सरकाराव दंमोन बिथांमोना गुबुन हारिनि खोथाखौथ' बाद हो बर'फोरनिनो हारिमुखौ दिनै बिथांमोना बोखांनायाव बेर्थ'था जादों बिथांमोना माब्लाबाबो सानफेराखै दा दिनै जोङो एक्सपेरिमेन्ट बेसिसाव जों लादों जे फार्स्टआव जोंनि बर'फोरनो जोङो होग्रोनायनि आरो नेक्स्ट इयारनिफ्राय जोङो गुबुन जाय बिथांमोना बिहु फालियो बिथांमोननोबो जोङो होगोन जों बिथांमोननोबो निस्सय होगोन बिथांमोननि जि मा होनना बुङो रङालि बिहु फालिथाय बेखौबो जोङो सनमान होगोन खिन्थु देग्लाय जोङो जास्ट एक्सपेरिमेन्ट बेसिसाव जोङो लाग्रोदों आरो बेखौनो जे गुबुन गुबुन समस्तिनि जाय बिथांमोनानोखि दैदेनगिरि दं इएमसफोर थागोन बा एमसिएलएसफोर थागोन बिथांमोनाबो जाहाथे नैबे जिथुनिखि प्रक्रिया जों लादों आरो बेखौ जाहाथे बिथांमोनाबो एसे नायबिजिरनानै गावबा गाव ओनसोल गावबा गाव जि समस्तिफ्राव एखे कार्जफुसिखौनो जाहाथे बिथांमोना लायो आरो गुबुन जाय बिथांमोना रङालि बिहु फाथिगोन बिथांमोननोबो जोङो निस्सय बिथांमोननो दामजुनि जिथुनिखि बेबस्था जोङो फैगोन बोसोरनिफ्राय गासैनिबो जोङो होनायनि बेबस्थाखौ लागोन थेंक इउ 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जेडि उइलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जेडि उइलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।